अरांनि 2 नं सयकिया सुबुरि गामियाव हाखौ लानानै बिदान्थेयारि दावहा बर'फोरनि हाखौ सेख'नो नागिरनायनि अजद आरो गामिसेनिनो असमिया हारिनि सुबुंफोरा बिहु फालिथाय हाबाफारि खुंनो नागिरनायनि मुङाव हा सेख'नो नाजानायनि अजद हाखौ लानानै गामिसेनिनो असमिया आरो बर'जों बाथ्रा दान्थे बिदान्थे जानाय समाज बिजोङाव भिडिअ गोसारदों आरो सानस्रि महिला समितिनि हायाव थानाय गय बिफां बुफुनाय बेरा सिफायनाय आरो बेनार बुफुनानै गारहरनायनि अजद होदों आरो बेबायदि खालामजानायखौ लानानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों रायजोफोरा नै मादि फुजोबदो लोगोफोर प्रिसक्रिपसन जाखानायसो केमेरा फुजोबदो इसोरो नै किबा दालस नगरि आमी फुनायनि बारा दासो गायफिनजोबदो आरो गय फुबाय मिनिस्टारथिं गासियावबो गय दंजोबोमोन आरो ओमफ्राय फुफायदो गय बिफांफोरखौ दानजोबदो जोंनि गामिनिया रावबो जेबो मिथियाखै बिसोर सङा मिथिया सोब बेराफोरखौ दानदो बुफुना हरदो आरो जेनेका गायदो बेखौबो बुफुदो सानस्रि महिला पार्टिनि माबाखौबो बेनेखौबो बुफुजोबना दिनहरदो माबादो जेनेबा जोंनिसो हा जों फानसन खुंनो नामायदो होनना बुंदो ओमफ्राय जों रायजोफ्रा फैनानै आरो जों बादा होफायदो बेखौबो बिसोरो जोंनि गायनायफोरखौ आरो उल्था बुफाफिना आरो गारहरफिनदो गय बिफांफोरखौ ओमफ्राय बारि दोननायखौ बुफुदो इनिखाय आरो जोंनि कमिटिया फैनानै रागा जोंनानै बेफोरखौ खालायनाय जादो रायदोबो बुनोबो होसोदो ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा आखाइ होआखै माने सोरबा बादाबो होदो माने बिसोरो आरो उतपाताव होसोलायनो गोनाङानो जादोंमोन ओमफ्राय सोरबा रागादो जोंनि मानसिफोरा आरो इसां माबा खालामाखै मैयानि दिनावहा माने माहाय नायनानै थाबाय गामिदो गामि जेसां माबा जानाङा होननानै बेखौबो बुंबाय बिसोरो दा सेदो ओमफ्राय जों दा जोंनि बर'आ बुंदो जों होआ होननानै जों आगोलावनो बेखौ माबा खालामनायमोन ना बिसोरनि गामिया 2 बोसोर फांसन खुंनो होनायाव बिसोर राजा जादो ओमफ्राय दा जों गामिया हगारा जों बिसोरो माबाबाय थादो ना सेबाय थादो हाया जोंनि नामावनो जाबाय खाजोना मारिजोब्बाय जोंनि खासो हाया दा बे जाथाया मैया अकस्मात जादों बोरै जाखो माने बे हायाथ' जोंनि गामिनिनो रायजोनिखामोन खारन आसि सननिफ्रायनो बे माबाया रायजोनिमोन खारन गथै डकुमेन्टसा दंजोबोमोन खारन जों खाजोना होबाय थायो बेनिफ्राय जों महिला समितिनि बिसोरनो जोङो 20 बोसोर आगोलावनो जों बे महिला समितिफोरनो जाहाथे बिसोरो महिला समितिया जाहाथे जि दानानै फालि दानानै फाननानै जाहाथे गामिनि डेभेलप खालामगोन आरो बयखौबो खौसेथि लाखिनानै जोङो जाहाथे गरसे गरनै मोनजागोन होननानैहा बिथांमोना बेयावनो माने इसान दाबाय थायोमोन बेनिफ्राय दा बेहाय अकस्मात जिथु हारसाफोरा फैनानै बिहु फाथिनो थाखाय बिसोरो बुखुफैबाय खारन सोङाखै जोंखौ रायजोफोराखौबो सोङाखै रावखौबो सोङाखै बिसोर फैनानै अकस्मात माने बेराफोराखौबो खारजोबदों आरो फुनानै गयखौ फुनानै गारहरदों दा बे फुना गारहरनायावहा जोंनि गामिनि दा महिलाफोराबो फैबाय फैनानैहा जाहाथे जों बुंफैदोंमोन जाहाथे मानो फुखो बे गयफोराखौ मानो फुदों आरो बे बेराखौ मानो फुना गारहरखो होननानै बुंनायावहा बुंदों जाहाथे बे हायाव जोङो बिहु फाथिगोन आरो बेनिफ्राय बे हाया जोंनि होननानैहा बुंदों दा बेयावहा जोंनि गामिनि जिथु आइजो माहारिफोरा फैनानै बुंदों जाहाथे जोंखौ सोङालासिनो मानो बेबायदि खालायखो नोंसोर जुदि बिहु फाथिनोमोनब्ला जोंनियाव मानो सोङासै जाहाथे जों सोंनायमोनबा नोंथांमोना जुदि सोंनानैहा सावरायनायनि गेजेरजों जों बे माबाखौ होनाय जागौमोन होननानैहा बुंनायावबो बिसोरो नोंथांमोननि बेयाव जेबो अधिकार गैया होननानैहा बुरला बुरसि खालामनानैहा बेराफोराखौ सेफाय सेसि गारहरजोबदो आरो दा बेथ' बिराद मोनसे दुखुनांथावना खारन जोङो बेखौ दुखु नांदों खारन जोंनि हायावनो जुदि बेबायदि अयथासार बाला आरो बेबायदि खालाय जायोबा जों बर' माहारिनि माबाया मान इज्जता माहा थागोन आरो गमामायैनो जोंनि बर'निनो रायजोनिनो हाखा बियो आरो बे खेथिखौ